श्रद्धेय रायजो आरो फरायसा गथ' बिथांमोना जेरैबायदि ज' फैनानै रायजोनि सायाव बुंनो थाखाय आंखौ थिनदों। थिननायाव आङो मोननै कागज दङ। आंनियाथ' थाबायानो, बेनि अनगायैबो आंनि जिथुनाखि बेबो दङमोन हिनजावसा जोंनि दा बेनिफ्रायनो गासैखौबो मिथिनो हानाय जाबाय नोंथांमोनाबो। दा बेखायनो जायफोरनाखि गथ' गथाया मोजाङै हमस्टाप खालामनो रोङा बेफोरखौ हायाबाबो बे गथ' गथायनि बिथोराव बयबो मोजाङैनो रोङो। दा बेनि थाखायनो आङो बयनिबो जानानै नोंसोरनि खाथियाव आंनि खोथाखौ बुंनानै फोजोबबाय। गोजोन्थों। जोंनि मानगोनां दिनैनि बे साननिनो सासे जोनोम सानखौ लानानै जों जाय बिथांनिखौ फालिदों होननानै दहायनिफ्राय बुंबोनाय जादों। बिथाङा सुंद'यै बिबुंथि लाखिलांबाय। बे सुंद'यै बिबुंथि लाखिनानै मोजां रोखोमै बिबुंथि लाखिनायाव हयथ' बिथाङा दिनै मोजाङै नोंथांमोननो बा जोंनो सिगांनिफोरबायदि बुंनानै फोसावनो बा बोसोन होनो हायाखिसै। अब्लाबो बिथांनिसिम बेखौनो जों थोजासे होननानै दिनैनि बे सानाव बिथांनि बिबुंथिनि थाखाय आङो बिथांखौ